खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 31 मार्च 2025 मायथाइ एबा 17 चैत्र दान 1431 मायथाइ रबिबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। सावस्रिजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरा खाथियाव। बेनिखायनो नोंथांनि रुटिनआव नेम बादियै ब्याम खालाम आरो फोथाय दि फाहामथायनि सायाव सोनारनायनिख्रुइ सांग्रांथि लानाया साबसिन। गिदिर बिथांखिफोर आरो सानस्रिफोरा नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां बै सुबुंखौ मोजाङै नायग्रोम। जुदि नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों सम हगारा, अब्ला नोंथाङा न'आव जेंनाफोरखौ मिजिंथिनो हायो। मोजां मोननाय आरो रमान्सआ नोंथांखौ रंजाहोगोन। बाहागोआरि फालांगियाव हाबनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो जानो हागौ दि सासे पार्टनारआ नोंथांखौ मोजां नङै मुलाम्फा लानो नाजानो हागौ। नोंथाङा मोनसे सारप्राइज मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। नोंथाङा सोरजिलु हाबायाव सिनायथि मोनगोन आरो मुंदांखाबो मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि गोसोनि सानथौनि सायाव बिथा खालामनानै थिरांथाफोर लागोन। बबेखानि बेफोरो खालि राङारि आयदाफोरावल' मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। जुदि नोंथाङा दिनै नुजानाय गासैबो जेंनाफोरखौ थिरांथाजों मोगा-मोगि जायो, अब्ला नोंथाङा जाफुंसार जानो हागोन। नाथाय इयुनखौ साबसिन खालामनो थाखाय नोंथाङा माखासे आथिखालनि सुबिदाफोरखौ नागारनांगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय-खमलाय जानो हागौ। नाथाय जयै ओंखाम जानो थाखाय बायजोआव थांनाया नोंथांखौ खाथियाव लाबोगोन। बेसिल बिफांनि सिगाङाव आलारि बाथि सावनाया सोमोन्दोआव गोरोबनाय गायसनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मोनसे गोसोआरि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि सिंनि मोनदांथिफोर आरो सानथौफोरखौ फोरमायनो थाखाय गावखौ ओरैबायदि थासारियाव मोननो हागौ। नखरनि खामानिफोरा मेंनाय गोनां जागोन। खाथिनि मानसिफोरजों गोबां गोरोबलायै जानो हागौ। साना गाज्रियैनो जागायनो हागौ, नाथाय बेलासिसिम गासैबो साबसिन जागोन। नोंनि जिउ लोगोरिजों गोदै सोमोन्दो जौगागोन। लोगोफोरजों नांलाय-खमलाय जानो हागौ। गावनि बाथ्राफोरनि सायाव सांग्रां था। साख्रि गैजायैफोरा हाखु-दाखु खालामनांगौ जानो हागौ। खामानिजों गावखौनो बांद्राय ल'ड दाखालाम। एसे जिरायथ' आरो दिनैनि खामानिफोरखौ गाबोनसिम दोनथ'। गावनि आलासिफोरजों गाज्रि आखु दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। नोंथांनि जिउ लोगोरिनि गोदै आखुआ नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामनो हागौ। गावनि खरसाखौ हमथानानै लाखि आरो दिनैनो बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। गोसोआरि खैफोद लानाया नोंथांनि फारसे खामानि मावगोन। दिनै गावनि आंगोनि गनायथावै दाबिफोरखौ आबुं खालामनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि मोखाङाव नोंथाङा बयनिख्रुइबो बांसिन अननाय आरो मदद मोनगोन। माखासेनि थाखाय हरखाब दावबायनाया मुखुब आरो नारसिनथाय गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि सोमोन्दै माबाफोर मोननो हागौ, जायखौ नोंथाङा माब्लाबाबो मिन्थिनो लुबैयाखैमोन। बे नेरसोननि हाबा जायै सुबुंफोरा मोनसे मोजां जुलिनि थांखि मोननो हागौ। नोंथाङा दिनै इलेक्ट्रनिक बेसादफोर बायनो सानथांखि बानायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा मावनो लुबैनाय हाबाफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। मोनसे गोनांथार खामानि जोबनायनि उनाव नोंथांखौ बरायनो फैनाय सुबुंफोरनि मोनसे सोलिबाय थानाय बोहैथि थागोन। दिनै नोंथाङा बिसोरनि न'आव सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ, जाय नोंथांनि गावारि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होनो हागौ।
जुदि सिगाङाव सोरबा बाहागिजों गोरोन्थि बुजिलायनाय जादोंमोन, अब्ला दिनैनि साना बै सोमोन्दोफोरखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि सुथुरफोरा नोंनिफ्राय गावसोरनि जानथायखौ लाखिगोन। बेलासिसिम नोंथाङा नखरारि बेसादफोरनि थाखाय बायनोबो थांनो हागौ। नोंजों लोगोसे एसे उफ्रा रां लाबो, मानोना दिनै खरसाया बांनो हागौ। दिनै भगबान गणेशनो गांसो बावनाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ बांहोगोन। दिनै नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा गासैबो जिंगा आरो जिंगाफोरखौ गारनानै गावनि नखरजों एसे सम हगारनो लुबैनो हागौ। नोंथांनि खामानिया ओरैबायदि दिगाव थांगासिनो दं जानो हागौ जायनि सोमोन्दै नोंथाङा सानाखैमोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। दान्थे-बिदान्थे गोनां आयदाफोराव दान्थे-बिदान्थे खालामनायनिफ्राय गोजानाव था, जाय नोंथां आरो नोंथांनि आंगोफोरनि गेजेराव थाबथानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ राहानि सोमोन्दै मोनसे मख'जाथाव थिरांथा लानो हागौ। नोंथाङा आगानसे उनथिं थांनांगौ आरो गावनि पार्टनारनो एसे बांसिन उदांस्रि होनांगौ, मानोना नोंथाङा बावैसो सिगां बिसोरनि गावारि जायगायाव बांद्राय हाबफैगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि, सासे लोगोनि गोसो गैयैआ नोंखौ रागा जोंहोगोन, नाथाय गावखौ सिरि दोन। बेखौ मोनसे खंगा-खंगि जानो दाहो आरो बेनिफ्राय बारग'नो नाजा। बेयो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान, नाथाय नांगौ सुबुरुनजोंल' रां थिसन। लोगोफोर आरो नखरा नोंथांनो अननाय आरो मदद होगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि अनजालुनो थोजासे सम होआब्ला बिसोरो रागा जोंनो हागौ। नोंथांनि बसआ जेबो बाहाना बानायनायाव जेबो गोसो होनाय दिन्थिनाय नङा, बेनिखायनो मोनसे मोजां गोहोम खोख्लैनो थाखाय नोंथांनि खामानिखौ मोजाङै माव। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। मिनिनाय आरो फेस्लाफोरनि गेजेराव नोंथां आरो नोंथांनि जिउ लोगोरिनि गेजेराव मोनसे गोजाम जेंनाया सोमजिनो हागौ, जाय बाथ्रा दान्थेलायनाय सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै खाफालआ नोंनि फारसे थागोन। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नाजाबाय थानाय बाथ्राफोरा दिनै जाफुंसारगोन। नोंथाङा जाय नाजानायखौ ओंथि गैयै सानदोंमोन बेयो दिनै जाफुंसारगोन। बेनिखायनो लोगोफोर आरो नखरजों फालि, मानोना बिसोरहा नोंथांजों खोन्थानो थाखाय मोजां खौरांबो थानो हागौ। जुदि नोंथांनि जिउ राहाया सानथांखि बायदियै जायाखै, अब्ला नोंथांनि बोसोनगिरिजों सुबुरुन लानाया साबसिन। बे नेरसोननि गथ'फोरनि थाखाय फरायनायनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। थानसालियाव थांनाया नोंथांनि सानखौ साबसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि, दिनै बेसादारि सुबिदाफोरनि फारसे गोसो जानाया बांगोन। सासे बाहागोगिरिजों सानस्रियारि गोरोबलायै थागोन। गाव सनमानआ जौगागोन। दिनै नखरारि जेंनाफोरा नोंथांनि गोसोखौ जेंना खालामनो हागौ। सासे गथ'नि फेलें जानाया नोंखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। माखासे गोरोन्थि बुजिलायनायफोर जाय नोंथांनि सोमोन्दोखौ माखासे समनि थाखाय गोहोम खोख्लैगासिनो दं, दिनै सुस्रांजानो हागौ। फालांगियारि खहाखौ सांग्रांथिजों बारग'नो हायो। बांद्राय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था आरो एसेल' नारसिनथाय ला। खामानिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथांनि बुद्धि आरो गोहोमखौ बाहाय। जुदि नोंथाङा बबेहायबा साख्रि मावोब्ला बोस्लायनाय आरो गोसो बायनायनि खाबु थायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, मोनसे सिमानिफ्राय बारा गावखौ नारसिननो नाङा आरो थोजासे जिराय। गुबै सम्फथिजों सोमोन्दो थानाय रां थिसननाया नोंथांनो मोजां मुलाम्फा होगोन। नोंथांनि जिद्दि गोसोआ न'आव थानाय सुबुंफोरनि मोनदांथिफोरखौ दुखु होनो हागौ। खाथिनि लोगोफोराबो रागा जोंनो हागौ।
मोनसे सानथावै आखुनि थाखाय नोंथाङा नोंथांनि आंगोजों गोरोबलायै जानो हागौ। माखासे मावफारियाफोरा गोबां गोनांथार आयदाफोराव नोंथांनि खामानिनि रोखोमजों खुसि नङा जानो हागौ, नाथाय बिसोरो नोंथांनो खोन्थानाय नङा। जुदि नोंथाङा हमदांनो हायो दि फिथायफोरा नोंथांनि मिजिंथिनाय बायदि नङा, अब्ला नोंथांनि सानथांखिफोरखौ फिन बिजिरफिननाय आरो सुद्रायनाया साबसिन जागोन। नोंथांनि सम आरो गोहोखौ गुबुनखौ हेफाजाब होनायाव बाहाय, नाथाय बै आयदाफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था, जाय नोंथांखौ जिंगा होआ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा धोरोमारि सानथौनि फारसे गोसो जागोन आरो थानसालियाव थांनो एबा मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो सानथांखि लानो हागौ। दिनै खुसि मोननो थाखाय नोंथाङा गावनि आखुआव एसे सोलायनांगोन। थारैनो खुसिया नोंथांनि न'आव फैगोन। नखरजों सोमोन्दो थानाय जिंगाफ्रा दिनै गाव हारसिङैनो सुस्रांजागोन, जाय नोंथांखौ गोजोननाय लाबोगोन। मोनसे खाथि सुबुङा दिनै नोंथांनि खुसिखौ 2 गुन खालामगोन। खामानिनि जायगायाव दावगानायनि गोदान खाबुफोर सोमजिगोन। सुथुरफोरा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हाजासे नाजागोन, नाथाय नोंथांनि गियानजों नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ फोजोबनायाव जाफुंसारगोन। लोंग्रा दैया नोंनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। दिनै सासे हिनजावसानो गोदान खावरि होनाया नखराव खुसि आरो जौगानाय बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि बिथिङाव दावगानायजों लोगोसे खुसि आरो जौगानायखौ मोनदांगोन। नोंथाङा नखर आरो नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोननो हागौ। बबेखानि फरायसाफोरा गावसोरनि थांखिफोरखौ मोनफुंनो थाखाय एसे बांसिन नाजानायनि गोनांथि जानो हागौ। दिनै नोंथाङा माबा मोनसे जुनिया खामानिनि थाखाय बायजोआव थांनो हागौ। जुलि जानाय जिउआव नों गोजोननाय मोनगोन। नोंथाङा जाय बिबानफोरखौ लायो बेनि फारसे नोंथांनि नोजोरथियाव गोरा, थार, गोख्रों आरो मोगथाङारि जायो। माखासे समनि थाखाय बे नोजोरआ नोंथांनि जिउ राहा एबा फालांगियारि लेनदेनफोराव मख'जाथाव जाफुंसारनाय लाबोगोन। दिनै जायखिजाया रोखोमनि नांलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।